खुलुमबाय बेलासिनि गोजोननाय बयनोबो आं जासिहरनाय जाबाय स' लोगोफोर नोंथांमोननि आं दिनै मोनसे लेटेस्ट भिडिअ आपडेट लानानै फैदों नोंथांमोना जुदि जुनार फिसिनो गोसो दङब्ला नोंथांमोना जुदि जुनार फिसिनो इन्टारेस्ट दङब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट स्किप खालामगासिनो नाला जाहाथे मोजाङै नायना बुजिनो हानाय बायदि स' लोगोफोर भिडिअ दिनै भिडिअखौ जागायगिरि आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आं फोरमायदों बा नोंथांमोना आं खोन्थादों जुदि नोंथांनि जुनारा बा नोंथांनि फार्माव जुदि बेमार फैदोंब्ला डायरिया खिनाय आरो बेबायदिनो गुजुनाय जुदि बेमार जादोंब्ला गगा मोननाय जुदि जादोंब्ला बेनि थाखाय गोबां मानसिया प्रश्न खालामदों गोबां मानसिया सोंदों बबेनिफ्राय मुलि मोनो आरो मा मुलिखौ होयोब्ला मोजां जागोन आङो प्रश्न खालामदों नाथाय नोंथाङा जुदि बेखौ जुदि नांगौब्ला आंनि भिडिअखौ स्किप खालामाब्ला फार्स्ट टु लास्ट नायला अब्ला नोङो गासैखौबो मिथिनो हानाय बायदि लोगोफोर दिनै जायफ्रा आंनाव फन खालामनानै SMS कमेन्ट सोंहरदोंमोन बिथांमोननिखौ आं दिनै भिडिअ गेजेर रिप्लाइ होगोन सोरबा सोंहरदोंमोन जुदि बेमार जायोब्ला बिनि माबा मोनसे राहा गैया दङ लोगोफोर सोरनिबा जुनारना बोरमा एबा मोसौ बा जायखिजाया मोनसे जुनारा भेटेनारि जुदि मोनसे खिनाय जादों खिसावनाय जादों बा माबा मोनसे थैखिदों अब्ला नैबे सिप्रप टिजेट टेब्लेट नैबेखौ बाहायनाय जायो आरो दिनावहाय गरनै फुं सान होनानैहाय बेखौहाय बेबहार खालामनो हागोन जुदि नोंथांनि जुनारा जुदि गोलैब्ला खावसे आरो गेदेरब्ला थरसे बेबायदि होनानै नोंनि जानाय बेमारनिफ्राय रैखा मोनहोनो बा बारग'होनो थाखाय नोंथाङा हागोन जुदि बोरमाया जुदि गुजुयोब्ला बा मोसौआ गुजुयोब्ला माबा मोनसे बिनि राहा दंना गैया होननानै आंनावहाय गोबां मानसि सोंहरदों नाथाय आङो नोंथांमोननो दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों आं फोरमायदों खैफिलन नोंथांमोना जुदि थांनानै भेटेनारि गुजुनाय खैफिलन होननानै जुदि बियोब्लानो नैबे पाउडारखौ मोनबोगोन बियो पाउडार जुदि सोरनिबा बोरमाया जुदि गुजुदोंब्ला नोंथांमोना नैबे मुलिखौहाय फुङाव सामुससे सानजौआव सामुससे मोना सामुससे दिनाव खनथाम खुरि बोरमा मोसौ जायखिजाया जुनारनो बेखौ बाहायनो हागोन दिनै आं नोंथांमोननो देखायनो नोंथांमोना गावसोरनि जानाय बेमारनिफ्राय रैखा खालामनो बारग'होनो सोखाजानायनि माखासे मेडिसिनफोरबो दङ बेबायदि मेडिसिनफोरखौ नांगौ बायदि थि समावहाय जुदि बाहायोब्ला नोंथांनि फारामाव बेमार जानायनिफ्राय नोंथाङा रैखा मोननो हागोन बिनि दामा बारा नङा मात्र एक फाथायावहाय 53 रुपिसल' बेनि नामा नैबेखौ नायदो नोंथांमोन बेयो जाबाय केफिलन बेयो पाउडार गुजुनाय बेखौहाय गिदिर बिमानोहाय सामुससे दिनाव खनथाम बेखौ बेबहार खालामजायो बेनि दामा 60 थाखा नोंथांमोना बेखौ फार्मासियाव थांनानै भेटेनारि कक पाउडार होननानै बुङोब्लानो एभेलेबल मोनगोन स' नोंथांमोना जुदि बेबायदि लैखोन जुदि फार्माव जुदि जादोंब्ला बायनानै नोंथांमोननि बोरमानि थाखाय बेबायदि बेबहार खालामनो हानाय जायखि बेमारनिफ्राय नोंथांनि जुनार ना रैखा मोननो हागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोननिखौ आं बेबायदिनो सानफ्रामबो गोदान भिडिअ आपडेट लाबाय थागोन नोंथांमोना जुदि जुनार फिसिनो गोसो दङब्ला आरो बेबायदि भिडिअखौ जुदि नांगौ जुदि सानना थायोब्ला आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो माबा मोनसे सोंनांगौ दङब्ला कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लानो जाबाय जाहाथे बेबायदि लेटेस्ट भिडिअ नोंथाङा गिबि मोनग्रोनाय बायदि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय बाय बाय